दिनै फेरेंगा दिनै खाम्फा बरगयारी दिनै गबिन्द बसुमतारी दिनै एबसुनि आफादगिरि दिनै दिपेन बर' खनिन बसुमतारी जाहाथे बिथांमोना गावबागाव मानसिफोरखौ बादा होनानै दोनो जाहाथे बेबादि गाज्रि खामानियाव जाहाथे लिप्त जाया जरित जाया जाहाथे बिथांमोना बुजायना होयो नङाब्ला जों जुदि रागा जोंनांगौबा किन्तु परिबेसा मोजां जानाय नङा दा बे दुखुनांथाव जादों बे दिनै BPF नायगाव अफिसावल' एटाक खालामनाय नङा बे सारा BPF अफिसखौनो सारा रायजो राजाफोरखौनो एटेक खालामनाय दिनै UPPL नुदों बिथांमोना इलेक्सनाव देरहानाय नंला फेरेंगाया दिनै चिरांनिफ्राय फैनानै क'क्राझाराव इलेक्सन गेलेफैदों बिथाङा नुखाबाय बेवहाय आरो इलेक्सन गेलेनानै लाब गैला गतिके दावराव दावसि खालामनानै बिथाङा खालामफिननायनि बेबस्थाखौ खालामदों आरो मालाय आं दिनै खावलायगोन बिथांमोना बेबादि हाबाफारिनिफ्राय गोजानाव थानांगौ किन्तु जों रागा जोंनांगौबा बेवहाय किन्तु परिबेसा मोजां जानाय नङा जों दिनै आगोलनिफ्रायनो खावलायबाय थादों फेरेंगा बिथांमोनखौ जे बिथांमोननि खुगानिफ्राय मा हिंसानिल' बाथ्रा ओंखारबाय थायो हाग्रामा सरकार जायोबा दावराव जागोन मानो बुंबाय थायो हा नोंसोर सान्थि मथे इलेक्सन गेल' सोरनिबा अफिसखौ मानो बुख्रुबनांगौ मानो जोंनि फ्लेगफोरखौ सावनांगौ मानो बेफोरबायदि गाज्रि गाज्रि घटनाफोरखौ मावनांगौ नोंथांमोना रायजोफोरजों अनसायजाला बिनि खिथेरखौ दिनै BPF इउथ अफिसाव दिनै खालामफैबा जागोन नामा रायजोखौ बुजाय नोंथांमोना हागौमानि दिनै नोंथांमोना 5 बोसोराव जाख्ल'जोब्बाय दिनै 5 बोसोराव दिनै रायजो मोननांगौ स्कुल कलेज प्रभिन्सियेलाइज जानांगौ BTR एकर्डनि दफा इमप्लिमेन्ट जानांगौ दिनै बेफोर मोनसेबो जायाखिसै दिनै लाजिनो रोङा बिथांमोनहा दिनै जोंनि इउथ अफिसखौ बुफायफैदों जितु इउथ अफिसाव सोरबाफोर आगारफोर जादों नामा सार दा बेवहाय जों नुफैदों 3 मानसि आघात जादों खर'आव आघात जादों आथिङाव आघात जादों बेखौ जों नुफैदों लाजिनो रोङा बिसोरो बेबादि खालामनानै इलेक्सन देरहानो हागोन नंदों रायजो राजाफ्रा दिनै गाज्रिसो मोनगासिनो दङ जाय मानसिफ्रा सान्थिनि खोथा बुङो जाय प्रमद बर' बिथाङा सान्थिनि खोथा बुङो बिथांमोनानो दिनै गुन्दा फाथाय दिनै जोंनि सेंग्राफोरखौ BPFनि मानसिफोरखौ दिनै एटेक खालामनो दिनै अर्डार होबाय होमबा बे प्रमद बर'आ सासे सान्थिखौ मोजां मोनग्रा सान्थि लाबोग्रा नेता जाबाय नामा दा बिथाङा दिनै बेबादि खार्यकलामनिफ्राय गोजानै थानांगौ दिनै क'क्राझारबासिया सोरबा फेरेंगा सोरबा प्रमद बर' रावखौबो सिनाया बे जोलैनि हांगारफ्रा दिनै क'क्राझाराव इलेक्सन गेलेनो फैदों फेरेंगाबो जेनलांगोन खाम्फाबो जेनलांगोन दिनै बेहाय माने प्रमद बर'आबो जेनलांजोबगोन बिसोर मोननै इलेक्सन गेलेदों 6थाया दिनैनो जेनखाबाय दा बे अबस्थायाव फाग्ला जागासिनो दं प्रमद बर'आबो सैमा फाग्ला बादि जाबाय दिनैहाय दा पुलिस प्रसासना फैदों तदन्त खालामफैदों बुस्थुफोरा मा डेमेज जादों बेखौ सिजार लिस्ट बानायदों बिथांमोनहा आरो दसे उनाव जोंनि मानसिफोरखौ मेडिकेलाव लांगोन बेथ' सिस्टेम पुलिसनि दिनै माबा मोनसे इनभेस्टिगेसन खालामोबा दिनै बायनाय जिनाय बुस्थुफोरखौ बिथांमोना लानानै थांनांगौ दा बेबायदि बिथांमोना खालामदों दसे उनावथ' FIRबो हैनाय जागोन आरो जों खावलायगोन जाहाथे प्रमद बर' मानाव गेदेर बिथांमोनहा दिनै फेरेंगा दिनै खाम्फा बरगयारी दिनै गबिन्द बसुमतारी दिनै एबसुनि आफादगिरि दिनै दिपेन बर' खनिन बसुमतारी जाहाथे बिथांमोना गावबागाव मानसिफोरखौ बादा होनानै दोनो जाहाथे बेबादि गाज्रि खामानियाव जाहाथे लिप्त जाया जरित जाया जाहाथे बिथांमोना बुजायना होयो नङाब्ला जों जुदि रागा जोंनांगौबा किन्तु परिबेसा मोजां जानाय नङा।